नोंनो प्लानिं नांगौ आरो बे प्लानिं गैयाब्ला जोबनायाव मा फरायदोंमोनलै जेबो जायाखिसै फरायनो मोनदोंमोनलै जेबो जायाखिसै बेल' थागोन सोर जेबो जायाखिसै मानो जेबो जायाखिसै मानो लुनो हायाखिसै बियो जिरायाखिसै बियो प्लान खालामाखिसै बिनि थाखाय बियो लुफुंनो हायाखिसै न' लुनो नागिरनाया मोजां नंगौमोन ना नङामोन नंगौमोन मोनसे टावार लुनो नागिरनाया मोनसे दुर्ग लुनो नागिरनाया मोजां नंगौमोन ना नङामोन नंगौमोन नाथाय बिनिख्रुइबो देरसिना मा लुफुंनो हायैया लासैसिन जाबाय बिनिख्रुइबो देरसिना बे लुफुंनो हायाखिसै आरो लुफुंनो हायैनि कारना जाबाय बिथाङा मा खालामखो बिथाङा प्लान खालामाखिसै What is your plan of your life? Einstein मिथिगौ दा Albert Einstein साइन्टिस्ट गेदेर साइन्टिस्ट बिथाङा आमेरिकानि Albert Einstein जों मिथिगौ बिथांनि मुंखौ खोनादों जों स्टुडेन्टफोरा सानसेखालि बिथाङा ट्रेनाव दावबायदोंमोन ट्रेनाव थांबाय थादोंमोन दा ट्रेनाव जाया टिकेट नायो जोंबा टिटि होननानै बुङो टिकेट नायो बे टिकेट नायग्राया फैबाय आइनस्टाइननि खाथियाव जेब्ला टिकेटखौ नायनो फैबाय बिथाङा ओरै सिफियाव नागिरदों ओरै नागिरलाबायदों नाथाय टिकेटआ लोगोआव गैया बेयावहाय बे गोदाव सोराव नागिरलाबायनाय समाव टिटिया बुंबाय जेबो नंला दे सार नोंखौलाय सिनायै सोर दङ मोनथिगौ नोङो टिकेटखौ दानदोंमोन नाथाय बहाबा दोनफ्लांबाय बा गोमाबाय अरजाला होननानै टिटिया थांबाय आरो ओमफ्राय आइनस्टाइना नागिरबायनो थादों ओरैबायदि नागिरदों गावनि बेगाव थानाय जिफोरखौ बुदलु बुदला नागिरजोबदों दा टिटिया आरो बिथिं फैफिनब्ला नुबाय आइनस्टाइना दासिमबो टिकेटखौ नागिरबाय थादों अथच बे मोनसे समाव बुंनानै थांबाय जेबो नंला अरजाला नों दानखादों जों फोथायगौ सार नोंखौ सिनायै सोर दङ होननानै बुंनानै थांबाय नाथाय बुग्लुं बुसि अब्लाबो नागिरबाय थादों टिटिया खनसे बुंबाय सार आं बुंबायना जेबो नंला नों दानदों होननानै आं फोथायखाबाय बबेबा दोनफ्लांबाय बबेबा बावबाय अरजाला होनना बुंखाबायना सार नोंथाङा मानो नागिरबावबाय थादों बुग्लुं बुसि जिफोरखौ दिहुनजोब्बाय बेखौ नुनानै टिटिया बुंबाय बे बाथ्राखौ आइनस्टाइना मा बुंखो मिथिगौ आइनस्टाइना ओरै होनना बुंबाय नोंनो नांला आं मिथिगौ आंनोथ' नांगौना मानो नांगौ कारन आं मिथिनांगोन आं बबाव थांनो नागिरदोंमोन आंनि टिकेटासो आंनो खोन्थागोन आं बबाव थांनो नागिरदोंमोन नोंनो नाङा जानो हागौ खिन्थु आंनो नांगोन बे टिकेटखौ आं बबे स्टेशनाव ओंखारनो नागिरदोंमोन आंनो टिकेटासो खोन्थागोन Your destination is very important नों बहा सहैनो नागिरदों जोङो मोनसे फरायोमोन Alice in Wonderland होननाय आरो Alice in Wonderland नाय मोनसे साप्लिमेन्टारि स्टाडि जोंनो क्लास 9-10 आव होदोंमोन आरो बिनि कार्टुनबो दङ दिनैबो जोङो इउटिउबफोराव नायोब्ला नुनो मोनगोन Alice in Wonderland सानसेखालि बे Alice होननाय सासे बे उन्दै हिनजावसाया थांबाय थादोंमोन आरो थांबाय थानानै मा बिथाङा मोनसे जांसाराव सहैबाय दानाब्ला बिथाङा डिसिसन लानो गोब्राब मोनबाय ओरै थांबा जागोन ना ओरै थांबा जागोन बेनिफ्राय खाथियाव मासे मावजिया फैबाय आरो बे मावजिनियाव बिथाङा सोंदों आं बबे लामाथिं थांनांगौ होननानै बे मावजिनाव बे एलाइसआ सोंदों दा मावजिया बेखौ मावजिखौ सोंबाय आं बबे लामाथिं थांनांगौ होननानै सोंबायलाय मावजिया बुंबाय नों बहा थांनो नागिरदों एलाइसआ मा बुंखो मावजिखौ अबसे आं बहा थांनो नागिरदों बियो जेबो थिग नङा बे एलाइसआ बुंबाय अब्ला मावजिया मा बुंखो नों बहा थांनो नागिरदों बियो थिग नङाब्ला जायखिजाया जोंनो नों थांजागोन नों बहा थांनो नागिरदों बे दासिमबो थिग नङाब्ला नोङो जेखि जाया लामाखौनो लानानै नों थाबायनो हागोन थाबायलांबानो जाबाय जोंनि स्टुडेन्टफोरनि जिबना गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिबना गोबां समाव बेबायदि जोंहा मा गैया जोंहा प्रपार प्लानिं गैया बेनिखायनो गोदाव सोराव ओरै थाङां फाइनालि जों जेरावबो सहैलिया मेक ए प्रपार प्लानिं जोंनि मैया जों बाइबेलाव नायबाय गितफोर 90 नम्बरनिफ्राय जों नायदोंमोन जोंनि जिबना गुसुं होननानै बुंदों
फोरबो आंखौ मिथिनो हेफाजाब हो जोंनि बे संसाराव थांनानै थानाया जोंनि जिउआ जे बेसेबां गुसुं बे गुसुं समाव जोङो बायदि बायदि जाफुंनांगौब्ला जोंहा प्रपार प्लानिं थानांगौ ना जोंहा गोबां थाखा फैसा दङ ना जोंहा गोबां सम दङ मोननैबो जोंनि आखायाव गैया जोंहा गुसुं समाय बे संसाराव आरो जोंनि आखायाव एसेल' रिसोर्सफोर दङ थाखा फैसा दङ बेवहाय बे एसे रिसोर्सजों एसे थाखा फैसाजों खम समनि गेजेराव जों माबा मोनसे जानांगौब्ला प्रपार प्लानिं नोंथांनो नांगोन मोनसे प्रपार थि प्लान नोंथांनो नांगोन जि बुस्थुआ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनियाव आंखाल बेनि जेबो गैया सासे डक्टर जानो बेसेबां सम नांगौ सासे डक्टर जानो थाखाय गोबां सम नाङा जायफ्रा दायो हायार सेकेन्डारियाव फरायबाय दङ नोंथांनि थाखाय हार्डलि बेसेबां 5 इयार्स लाबाय हायार सेकेन्डारि फाइनाल इयाराव फरायबाय थानाय सासे स्टुडेन्ट नोंथांनि थाखाय 5 इयार्स 5 बोसोराव नोंथाङा सासे डक्टर जानो हायो 5 इयार्सआव दा 5 इयार्सबा बेसेबां नोंथाङा हायार सेकेन्डारियाव दङब्ला फाइनाल इयाराव दङबा नोंथाङा बेसेबां जागोन 18 जागोन 18 + 5 बेसेबां जागोन 23-24 आव नोंथाङा सासे डक्टर जानो हायो जुदिहे नोंथाङा प्रपार प्लानिं थायोब्ला मोनसे थि प्लान नोंहा दङब्ला बेसे मोजां नुगोन सासे सिख्लाया 24 बोसोर बैसोआव डक्टर जायोब्ला बेसे समायना नुगोन बिथांखौ बेसे बेसेन गोनां नुगोन बिथांखौ सासे सेंग्राया 24 बोसोर बैसोआव 24 इयार्सआव बिथाङा जुदि सासे डक्टर जायोब्ला बेसे मोजां नुगोन बिथांखौ बेसे बेसेन गोनां नुगोन बिथांखौ बेल' नङा बिथाङा बेसेननि सासे मानसि जागोन बेसेन गोनां सासे मानसि जागोन बिथाङा दानफायाव एटलिस्ट 70,000 सो बिथाङा खामायगोन सासे डक्टर हिसाबै बिथांनि सालारिया 24 बोसोर बैसोआव 24 इयार्सआव बिथांनि जि सालारि एटलिस्ट 60,000-70,000 बिथाङा खामायगोन सोर दङ बेवहाय 24 बोसोर बैसोनि सेंग्रा सिख्ला जाया बेसेबांसो इनकाम खालामो दङ ना दासिमबो खानाय सिनजानोबो बिमानाव फैसा बिबावनो नाङो मानो जाखो बे लाइफआ बिब्दि 24 जाबाय 25 जाबाय 27 जाबाय 28 जाबाय 30 जाबाय दासिमबो मोनसे थाखा फैसा फैनाय मोनसे थि रिसोर्स गोनां नोंथाङा मानसि नङि माबोरै जाखो You did not have a plan. You did not make a plan. You had the time, you had the opportunity, but you failed to make a plan. Reason abe. नों खाबु मोनदोंमोन, नों सम मोनदोंमोन, नाथाय नों प्लान खालामाखिसै. बेसे बैसोआव मा लिरनानै मा एग्जाम होनानै मा जाहैगोन बेसे बैसोआव नों थिक खालामाखिसै. You failed. नों फेलियर सासे मानसि जाबाय सासे APSC अफिसार जानो थाखाय ACS अफिसार जानो थाखाय बेसे बैसो नांगौ दे जों दानि जा एजुकेशन पलिसि गोदानाथ' इमप्लिमेन्ट जाथ'वाखै जों दानि जोङो सावरायनि APSC माब्ला लिरनो हायो बा UPSC माब्ला लिरनो हायो आफ्टर ग्रेजुएशन नोङो BA लास्ट सेमिस्टारनि एग्जाम होनाय समावनो एप्लाइ खालामनो हायो अब्ला हायार सेकेन्डारियाव 18 जायोब्ला BA नि बोसोरथामखौ दाजाबोब्ला 18 + 3 21 नोङो 21 इयार्स बैसो जानाय लोगो लोगो 21 बोसोर जानाय लोगो लोगो नोङो APSC एग्जाम लिरनो हायो प्रिलिम लिरनाय मेन्स लिरनाय बोसोरनै दोनबाय 21-22 बोसोराव नोङो सासे ACS अफिसार नों जानो हायो बेसे मोजां 23 इयार्स बैसोआव सासे DC हिसाबै नोंथाङा खामानि मोनोब्ला मोनसे डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सामलायनो हानाय नोंथांनो पावार होनाय जायोब्ला बा बे DC नङा डाइरेक्ट एडिशनेल DC नोंथांनो पावार होनाय जाबाय सामलायनो नोंथाङा बेसेबां पावार थानाय सासे मानसि नोंथाङा बेसेबां सासे स्टेटास थानाय सासे मानसि जागोन प्लानिं सेंग्रा सिख्लाफोर जेबो नंला
दिनैनि सिगाङाव नोंथाङा जेबो सानाखैमोन जेबो प्लान खालामाखैमोन जेबो नंला बे राइट टाइमाव इसोरा जुदि नोंथांखौ खोथा बुङोब्ला बे सार्भिसनि उनाव थां दसे जिराय आरो सान आं मानो स्कुलाव थांबाय थादों आं दिनैनिफ्राय 3 इयार्सनि उनाव आं दिनैनिफ्राय 5 इयार्सनि उनाव मा जानो नागिरदों दा प्लान खालामनांगोन प्लान खालामनानै बेखौ एक्जिकिउट खालामनांगोन बेखौ मावफुंनो खामानि मावनांगोन प्लान खालामनानै नोंथांमोना थाबायलांनायनि जेबो मोनसे थि डेस्टिनेसन गैयाब्ला थि मोनसे थांखि गैयाब्ला नोंथाङा जेरावबो सहैनाय नङा आन्दायगोनल' फरायनो मोननायानो थोजासे जानाय नङा फरायनो सम मोननायानो थोजासे जानाय नङा we need to have a proper planning with our life बेसे समायना नुगोन सासे ACS अफिसार जानाय लोगो लोगो नोंथांनि सालारिया एटलिस्ट स्टार्टिं 50,000निफ्राय नोंथाङा मोनगोन 50-60 हाजारनि गेजेराव नोंथाङा दरमाहा मोनगोन बेसे मोजां जागोन जेब्ला नोंथाङा 24 इयार्स जेब्ला नोंथाङा 23 बोसोरनि सासे सिख्ला बे समाव दानफायाव 50,000 मोनोब्ला बेयो बेसेबां मोजां जागोन हाबा जायोब्ला मोनसे मोजां नखर बानायनो हागोन नोंथाङा हाबा जानानै मोनसे मोजां फेमिलि नोंथाङा बानायनो हागोन मोजां मोनसे रिसोर्स थानायखाय मोनथिगौ मोनसे नखर सामलायनो बेसेबां हाबा जानो लुबैनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ ना सिगिनो एसे मोनथिगौ मोनसे नखरखौ सामलायनो बेसेबां फैसा नांगौ सानफायाव हिसाब खालामलाय एसे सानसेयाव बेसेबां माइरं जायो बेखौ हिसाब खालामनांगोन सानसेयाव बेसेबां थाव बाहायो बा बेखौ हिसाब खालामनांगोन बेसेबां संख्रि बाहायो बेसेबां हालदै बाहायो सानसेयाव बेसेबां मैगं जोङो सङो बाहायो बेफोरखौ गुतै मानसिनो जि बेसिक नांगौ बेखिनिखौ जुदि जों हिसाब खालामोब्ला मोनसे नखरनो सानसेयाव एटलिस्ट 1000 थाखा नांगौ जायो 1000 थाखा नोंथाङा थाइसेबो दिहुननो हानाय मानसि जायाखै नाथाय फेमिलि बानायनो नागिरदों बिब्दिब्ला मोजां जागोन ना जाया बिब्दिब्ला मोजां जागोन ना जाया ओरैब्ला नोंथाङा दानफायावनो नोंथाङा 50,000 60,000 मोननाय सासे मानसि नोंथाङा जाबाय नोंथांनि हिनजावाबो बिब्दिनो क्वालिफाइड सासे मानसिखाय नङाब्लाबो दानफायाव 40-50,000 नि गेजेराव खामायो नोंथांनि नखरनि इनकामा बेसेबां जागोन अब्ला दे मोनसे प्रपार माबाखौनो बुंसै हौवाया 50,000 मान्थलि सालारि मोनो हिनजावा 40,000 मोनो बेसेबां जागोन 50-40 बेसेबां जागोन 90,000 बे हौवाजों हिनजावजों बिसोरो खामायगोन एसे मोजाङै सोलिनो हागोन ना हाया जायहा दानफायाव 90,000 फैनायनि इनकाम दङ एसे मोजां नखर बानायनो हागोन ना हाया बिसोरलाय मोनसे मोजां न'आव थानो हागोन ना हाया बिसोरलाय मोनसे मोजां गारि सालायनो हागोन ना हाया बिसोरलाय गावसोरनि गथ'फोरखौ अननायजों मोनसे मोजां स्कुलाव होनो हागोन ना हाया बिसोरलाय हागोन बिसोरो मानो बिसोरो बै सेंग्रा समाव बै सिख्ला समाव बिसोरो बै फरायनाय समाव बिसोरो प्रपार प्लानिं खालामदोंमोन बेनिखायनो नै बिसोरनि जिउआ बेबायदि समायना बिसोरनि जिउआ बेबायदि आराम कम्फर्टेबल